हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आं दिनै ओरैबायदि समायना मोनसे मन्दिराव लांगोन जा मन्दिरा हाजो सायावसो दङ बे हाजो सानि समायना मन्दिरा बबेयाव दङ मा मन्दिर बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना बै समायना मन्दिरसिम थांनो थाखाय गिबियावनो गरसुगाव लागै फैनांगोन बिनि उनाव गरसुग सारियालिनिफ्राय आगदाखै हाबनांगोन जे लामाजों थोंजों नोंथांमोना डाइरेक्ट दिपर बिल मोनहैयो लोगोफोर जों दा नै गेट मोनफैबाय बेनो मेन गेटआ बैथिंजाय थोंजों थांब्ला मोनगोन दिपर बिल बेनो मेन गेटआ जों थांगासिनो दिनै भीमशंकर मन्दिर एसे हाजो सायाव गाखोलांनांगोन आरो मेन मन्दिरा एसे हाजो सायावसो दङ गाखोलांनोसै ओमफ्राय सिगाङाव गारि लाखिनाय ओमफ्राय बाइक स्कुटि लाखिनाय पार्किं जायगा दङ नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि फुजानि बेसादखौ न'निफ्राय लाबोआखैबा बे दखानफोरनिफ्रायनो बायनानै लांजागोन मन्दिरा माने जोबोद समायना जायगायाव दङ आरो एसे हाजो सायाव ओमफ्राय गेजेर गेजेर बेयाव मैदेरबो फैयो दै लोंनो ओमफ्राय माने जोबोद थान्दा आरो ओमफ्राय गोबां मानसिफोरानो बेयाव सोरबा बार्थडे सेलिब्रेट खालामनो फैयो जिरायनो फैयो रबिबाराव रेस्ट लानो फैयो जोबोर मोजां नाङो आरो कसमसे गाइस जुदि नोंथांमोना फैयाखैबा खेबसे फैनानै फै जोबोर मोजां नांगोन नोंथांमोना जुदि गारिजों फैदोंबाबो टेनसन गैया बेखिनि जायगायावनो नोंथांमोननि गारिखौ पार्किं खालामनो हागोन जों गारिखौ पार्क खालामबाय ओमफ्राय जों दा ट्रेकिं खालामगासिनो एसे थांबावनांगोन मन्दिरा माने गोजौआवसो दङ नालाय थाबायना थांनांगौ आरो गारिखौ बै खाथिसिम लांनो होआ मोजाङानो पलिउसन जाया ओमफ्राय बिदि जामबो भिर बारा जाया आरो जोबोर मोजां ओमफ्राय बेबो मोनसे मन्दिर फै फै मेन मन्दिरसिम थांनि लोगोफोर जों मोनहैनोसैयानो आरो एसे सम दंबावो ओमफ्राय मोनहैहां जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै रबिबार नालाय गोबां मानसिफोर फैदों आरो फुजा खालामनो ओमफ्राय बोथोराबो मोजां थान्दा ओमफ्राय लोगोफोर बेयाव माने मोनसे आसामिस मिउजिक भिडिअ शुट जादोंमोन आरो बेनि क्लिपखौ आं दायो दिन्थिगोन फै मोनहैनोसैयानो लोगोफोर आरो आसाम टुरिज्म डिपार्टमेन्टखौ थेंक इउ होनांगोन मानो होनबा जायगाखौ माने जोबोर साफा खालामना लाखिदों आरो आं माने बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन ओमफ्राय आगोलबो किसुमान मन्दिराव थांदों माने बिदि नंद्राया आरो खिन्थु बेयाव बिराद साफा माने लामाफोरा नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर जों मोनफैबायानो ओमफ्राय बे नै जिरायनाय रेस्ट माने मा होनगोन बेखौ मोनसे समायना मोनसे माबा बानायना होदों आरो आगोल गैयामोन आगोल फैनायाव एबार बानायना होदों जोबोर मोजां मोनदों आं खनसे स्रायनो दिन्थिना होदो अडियेन्सनो बैठेंगे नहीं ऐसे लोगोफोर फैयै फैयै जों मेन मन्दिरसिम मोनफैबाय ओमफ्राय गोबां मानसिफोरानो बेयाव खुलुमगासिनो आरो लाइन नांदों जोंबो दायो ओरै थांनानै खुलुमना फैनोसै नोंथांमोननो एसे दिन्थिनि आङो बैयाव खुलुमगासिनो मानसिफ्रा माबायदि नांदों फैनानै बिराद मोजां नांदों फैनानै मोजां ना बोथोराबो मोजां बोथोरा जिमानानो गरम जाया मानो बे जायगायाव थान्दायानो जाखागोन आरो ना बेनिफ्राय जों फैनानै मोजां नांदों नोंथांमोनाबो फैयाखैबा फैनो हागोन माखिनाव दङ खोन्थाना
किनाव माने पामुहि रड होनो नामा पामुहि होनो गरसुकनिफ्राय आगदा फैनांगोन दिपर बिल साइडखै ओमफ्राय फैयै ओमफ्राय भीमशंकर गेटखौ माने लामा मोखाङावनो नुखागोन आरो ओमफ्राय गाखोबोबानो जाबाय नोंथांमोना मथा मथि 500 मिटार गोजौआव ओमफ्राय नोंथांमोना जुदि बेयाव माने बार्थडेफोर सेलिब्रेट खालामनो गोसोबा बेयाव खालामजागोन जिरायनानै रेस्ट लाफैजागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि फैयोबा माने ब्रेनखौ रिफ्रेश मोनगोन आरो फै नोंथांमोनखौ आं बयखौबो फैनो माने गुरै खावलायगोन आरो लोगोफोर नोंथांमोनखौ जे आं बुंदोंमोन बेयाव माने मोनसे हारसा गान माने शुटिं जादों होननानै बेनि आं क्लिपखौ दिन्थिगासिनो आरो लोगोसे फंसे खोथा बुंबावनि आं लोगोफोर बे जायगाखौ ओरैबायदि समायना खालामना लाखिदोंना जोबोर मोजां नांदों फैनानै आरो लोगोसे माने बेयाव आगोल जिरायनाय जायगा बानायना होआखैमोन दा बानायना होदों फैनानै जोबोर मोजां नाङो सिरियासलि नोंथांमोनाबो फै मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय आंबो बोर बिबाय लोगोसे नोंथांमोननि थाखायबो बोर बिबाय ओमफ्राय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव